जोंनि बे बिमा लोखिखौ फुजा होनाया जोंना दिनैसिमाव 50 बोसोरसिम जाबाय आरो सिगांनि आगोलनि समावबा जोंना बेबादि फांसन जायामोन आरो देग्लायनिफ्राय आरम्भ खालामदों माने बेबादि गाजा गोमजायै जोङो लोखि फुजा समावहाय बिदि फांसन खालामनो आरो देग्लाय जोबोद मोजां जादों अखा गैया मा गैया दिना जोबोद मोजां खालामहोदों आरो जोङो फुजिनायाव जोंनि मन्दिर जथुम्मायाव बयबो रायजो राजाफ्रा जोंखौ जथेस्थ' हेफाजाब होदों आरो खाथि खालानि गामिफोर आरो गोबांफोर गोरों गोराफ्रा जोंखौ एफा मदद हरदों जायनि गेजेराव जोङो मोनसे मन्दिरखौ मोजाङै फोसाबनायाव आरो मोनसे कनस्ट्राक्सन माने बिल्डिं बानायनायनि थाखाय दा जोंना आनन्द नार्जारी गामिनिखा लेकिन नाथाय माबायाव बियो गामियाव थाला दा गसाइगाव टाउनाव थायो दा बिथाङाबो जोंनो एसे जथेस्थ' माने जोंनो माबा हेफाजाब हरदों आरो बिथांखौ बहुद साबायखर आरो जोंनि रायजो राजाफ्रा बेखौनो आं सानो जाहाथे जोंनि उनावबो बेबादि फालिबाय थागोन आरो फैगौ जेनेरेसना जाहाथे जोंनि बर' माहारिफ्रा जोंनि फुजिनांगौ बेबादि फुजा जिखुनु दुर्गानो जा बा देब देबी मोदाय मोदायजो लोखि देबियानो जा आरो बाथौ सिबिनाय गासैखौबो जाहाथे बेबादि समाय मथे समायजों लोगोसे बोथोरजों लोगोसे बेबादि फुजा खालामलाङो बेखौनो आङो रायजो राजाफोरनाव खावलायहरो आरो जोंनाव दा जोङो देग्लायनि समावहाय ओरैबादि मोजां मोनदों गामिनि खाथि खाला गामिनि मानसिफ्राबो जोंखौ हेफाजाब होदों बे उत्सबाव जोंनि बे आरो दिनै जोबथा जोंहा साननैनि थाखाय जों हाबाफारि लादोंमोन मैया थांनाय माबायाव मोजाङै मोजां जों फुजाखौ होलांबाय आरो दिनैहाय जोंहा एसे आर्टिस्टफोर फैगोन गान खनग्रा मोसाग्रा बिसोर फैगासिनो दङ लामायाव दङ आरो बिसोरो जोंखौ आरो बेबादिनो मोजाङै जाहाथे जोंनि बे नैबे बाथौ सिबियारि आरो लोखि फुजा सिबियारि मोदाय मोदायजोफोरखौ सिबिनायफोरनो थाखाय जोंखौ जाहाथे आरो मोजां माने लामा दिन्थिलाङो मोसानायजों लोगोसे जोंना हारिमु आफाद बे हारिमुवा जोंनि बर'फोरनि थाखाय जोंनि बर'नि संस्कृति आरो कालचारानो बेनो जोंनि मोसानाय आरो खननायजोंनो बेजोंनो जोंखौ बर' जाथि होननानै जोंखौ देखायो फोरोङो आरो गुबुन जाथिफ्राबो बेखौनो जोंनि बे मोसानायजोंनो बे खननायजोंनो बिसोरनि कालचारा बेनो होननानै बुंलाङो। दिनै आङो गसाबि लन्थाइबारि गामिनि नैबे धोननि बिगोमा बिमा लक्ष्मी मन्दिरनि आफादगिरि लोगोसे बेयावनो जोंहा खाथियाव दंबावो आफा बोराइ बाथौ बे मोननैनिबो आंनो बर्थमानाव निउलि प्रेसिडेन्ट बिबानखौ आंनो होजानाय दा जोंनि बे बिमा लक्ष्मीखौ फुजिनाया दिनैसिमहालागै 1970 इयार्सनिफ्रायनो जोंनि आबै आबौनि समनिफ्रायनो फालिबोदों नाथाय फैयै फैयै जोङो दिनैहाय गोदानै बिबान लानानै जोंबो गोबांथार नाजानायजों जों देग्लाय साननैनि हाबाफारि लानानै बे बिमा लक्ष्मीखौ सिबिनायजों लोगोसे जोङो फिसानो मेला आयजन खालामफानाय जादों बे आयजनावहाय जोंना डिसिप्लिन मेनटेनेन्सजों जोङो खुंनाय जादों जे जोंना बेयाव जौ जुवा खुनु खेलानि खोथा गैया फैनो हागोन नोंथांमोना बयबो नायफैनो हागोन बेयावहाय जुदि दखान मोननै मोनथाम दङ लोगोसे जों हारिमु मोनाबिलिबो बादायलायनाय जादों 29 तारिख दिनैनि दिनावहाय दा बेयावहाय जोंहा सफैनो हागोन गोबांथार आर्टिस्टफोर बिथांमोननि नामखौ आं लाथ'ला दा बे हिसाबै जोङो गोबाव समनिफ्राय नाजानानै बे बिमा लक्ष्मीखौ फुजिनायाव फुजिदोंब्लाबो जों बेबायदि प्रग्रामखौ जों खालामफेरनाय जायाखैमोन दिनै बुंनो थाङोब्ला फुजाया गोदोनिफ्राय होदोंब्लाबो बियो फार्स्ट टाइम
मेला होननानै जोङो बुंनो हायो आरो जोङो ओरैबायदि मोजां मोनदों दिनै बे बिमा लोक्षिखौ फुजिनायाव देग्लायनि जेरैबायदि जोङो मानिनायावहाय जे बुंनानै फोजोबनो हानाय नङा जे बिमा लोक्षिया जोंजों अराय सम जोंजों नांफानानै थानाय बादि आङो साननो हायो बा जोंनि बसाबिल अन्थाइबारि गामिनि रायजो राजाया ओरैबायदि लोब लोब फैनानै सिगांनि समाव आं नुवाखैमोनब्लाबो देग्लायनि लोक्षि फुजा मानिनायाव ओरैबायदि मोजाङै सापर्ट खालामदों जोंनि रायजो राजा आइ आफा मादै आदै बिदा फंबाय गासैबो बसाबिल अन्थाइबारि रायजो राजानि अननायखौ जों मोननो हादों। गिबिथाराव आङो बेखौ बुंनो सानो जे बिमा लोक्षिनि नामै गोदान बोसोर नङाब्लाबो बिमा लक्ष्मीनि असिला लानानै गासैबो रायजो राजानिसिम आङो गुरैयैनो साबायखर बावहरो जाहाथे गासैबो हिन्दु सिबियारिफ्रा बिमा लोक्षि फुजिनायावहाय उन जाना थानो नाङा आरो जोङो बिमा लोक्षिनि जानानै बसाबिल अन्थाइबारि गामिनिफ्राय रोजा रोजा रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावहरो। खारन आंनिनो गामि बियो गामिखाय आङो हेल्प होनाय बादि जाहैबाय आरो एफा एनै जा हायो। लक्ष्मी फुजाखौ लानानै रायजो राजाफोरखौ मा मेसेज होगोन? जोङो जोंनिनो माबा बियो बै हिन्दु धोरोमनि मोनसे बर'फोरनि थाखाय बेनो मोनसे फुजाया देरसिन होननानै जों सानो आरो बेखौ लक्ष्मी बिमाखौनो बयखौबो आङो माने गामिनि जानानै बा आंबो गामिनिखा बेनिनो जायखिजाया आं दस्रायाव थायोब्लाबो आङो माने फ्राय माबा खालामो आरो गामियावबो ओरैनो गुबुन बोसोरनिफ्राय देग्लाय साबसिन हामसिन जों नुनो मोनदों बादि मोनदों आरो। सारा बे बसाबिल अन्थाइबारि गामियाव बेसेबांसिम डनेट खालामनाय जादोंमोन? जा हायो आङो डनेट खालामदों आरो आंखौ बुंबावनो।